हेल' लोगोफोर, गुड इभिनिं बयनिसिमबो। जायफोरा खानायाव थाव फोनो बायो बिसोरनि थाखाय मोनसे इफेक्टिभ सिरामनि रिसिप्ट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना जुदि इउज खालामनानै नायनो गोसो दङब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो। जाय सिरामखौ इउज खालामनानै जोङो जोंनि खानायखौ गनायनिफ्राय, माननायनिफ्राय, डेन्ड्राफनिफ्राय, ड्राइ जानायनिफ्राय, जसाबनायनिफ्राय, कालारलेस जानायनिफ्राय रैखा खालामनो हायो। जायखौ इउज खालामनानै जोङो खानायाव नेचारेल कालार मोननो हायो। बे इफेक्टिभ सिरामखौ बानायनो थाखाय जोंना गिबियावनो नांगौ पियासनि बिगुर। पियासाव दङ जोंना सालफार, एन्टिअक्सिडेन्ट, एन्टिबेक्टेरियेल एन्ड एन्टिफांगाल प्रपार्टिस, जाय जोंनि खानाय गुदिखौ स्ट्रं खालामनानै गनायनिफ्राय रैखा खालामो आरो गोदान खानाय रज'नो हेफाजाब होयो। पियासखौ रेगुलार इउज खालामोब्ला पियासआ जोंनि खानायखौ गुरै, स्मुथ, सिल्कि आरो शाइनिं खालामो। नेक्स्ट इनग्रेडियेन्टआ दङ जोंना सापात। सापाताव दङ जोंना एन्टिअक्सिडेन्ट एन्ड केफिन, जाय जोंनि बिगुरखौ डेमेज जानायनिफ्राय रैखा खालामो आरो ब्लाड सार्कुलेसनखौ बारायहोयो। बेयो जोंनि खानायखौ गोख्रै लावनायाव हेफाजाब खालामो। नेक्स्ट इनग्रेडियेन्टआ जाबाय जोंना नोरसिं बिलाइ। बेयाव दङ बेटा केर'टिन, प्रटिन एन्ड भिटामिन बी कमप्लेक्स, जाय जोंनि खानायखौ गनाय, माननाय आरो डेन्ड्राफनिफ्राय रैखा खालामो आरो खानायखौ नेचारेल कालार होनानै सिल्कि आरो शाइन खालामो। नेक्स्ट लास्ट इनग्रेडियेन्टआ जाहैबाय जोंना फेनुग्रिक माने मेथि दाना। मेथि दानायाव दङ प्रटिन एन्ड निक'टिनिक एसिड, जाय जोंनि खानायखौ लावनायाव हेफाजाब खालामो, खानाय गुदिखौ स्ट्रं खालामो, डेन्ड्राफ, माननाय आरो गनायनिफ्राय रैखा खालामनानै खानायखौ सिल्कि आरो शाइन खालामनानै होयो। दानिया इनग्रेडियेन्टफोरनि बेनिफिटखौथ' बुंबाय, दानिया फैदो जोङो माबायदि बे सिरामखौ बानायनाय जायो। नायलांदो भिडिअखौ। बे इफेक्टिभ सिरामखौ बानायनो लाबाय सामुससे मेथि दाना, बिनिफ्राय दरनै पियासनि बिगुर आरो गांखंनै नोरसिं बिलाइ। बे गासैबो इनग्रेडियेन्टखौ दैजों साफा सुग्रोनानै लाखाबाय। रोजा थालानि बर्तन मोनसेयाव कापनै दै होनानै लाबाय, बिनिफ्राय सुनानै लानाय गासैबो इनग्रेडियेन्टखौ होजोबबाय। होखांनानै गेसाव अर लगायनानै दसे बेखौ गोदौहोग्रोनानै लासिगोन। दसे गोदौनानै जेब्ला गल्डेन कालार जायो बे इनग्रेडियेन्टफोरनि दैया जेब्ला गल्डेन कालार जायो, बे समावनो जोङो सामुससे सापातखौ होनानै लानाय जाबाय। सापात होखांनानै आरोबाव 10 मिनिटसो गोदौहोखांनानै बेखौ मोजाङै गुसु खालामनानै लानाय जागोन आरो फिल्टार खालामनानै जायखिजाया बथल मोनसेयाव मोजाङै सोनानै लादो, जेराव बार हाबनो हाया। बे सिरामखौहाय जेब्ला जोङो खर' लोबनो गोनां, जाय समाव जोङो थाव फोनो, बे समावहाय फोननानै लानांगौ। हर समाव फोननानै लायोब्ला साबसिन मोजां रिजाल्ट मोननो हायो। हराव गाबोन बायदि खर' लोबगोनबा दा हराव फोननानै लादो, मोजाङै फोननानै हरसे लानानै अखानायै नोंनि फेभरेट सेम्पुजों खर' लोबदो, अब्लाना नोङो जोबोद मोजां रिजाल्ट मोननो हागोन लोगोफोर। बेखौ खेबसेनो बुरजा खालामखानो नाङा लोगोफोर, मानोना बियो हार्बेल गोथां बेसाद नालाय थाबनो गाज्रि जायो। बेयाव जेबो केमिकेल प्रिजारभेटिभ होनाय जाया नालाय, बेनिखायनो एफा एफा खेबनै खेबथामनिल' बानायनानै लादो, बिनिफ्राय इउज खालामबाय थादो। जुदि नोंथांमोनाबो गावनि खानायखौ नेचारेलि ब्लेक, सिल्कि, शाइन आरो हेल्दि खालामनानै लाखिनो गोसो दङब्ला बानायनानै ट्राइ खालामनानै नाय। जुदि नोंथांमोना आंनि सिराम बानायनायनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम।